हाय आं धनजिब रामसियारि बड'लेण्ड टाइगारनिफ्राय गासै रायजो राजा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक्स खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। अन्नानै प्लिज नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ मोनबाय थागोन। दिनै आं मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों बे जाबाय रेलनि बागै। भारत हादरनिफ्राय पाकिस्तानाव थांनाय जा गंसे ट्रेन दङमोन पाकिस्ताननि लाहौरसिम, भारतनि दिल्लीनिफ्राय पाकिस्ताननि लाहौरसिम गंसे ट्रेन खारोमोन। बे ट्रेनखौ भारतनि रेल बिफान एबा भारत सरकारा 3 मार्च 2019 मायथाइनिफ्राय अराय समनि थाखाय बन्द खालामना होनाय जाबाय, फोसावनाय जाबाय बेखौ भारत सरकार एबा भारतनि रेल बिफाना। बे रेलखौ 1972 मायथाइनि 22 जुलाइआव पाकिस्तानसिम सालायनाय जादोंमोन। बेनि उनाव गोबाव बोसोर सालायनायनि उनाव 2002 मायथाइयाव बे ट्रेनखौ भारतनि रेल बिफाना फिन बन्द खालामफिनना होनाय जादोंमोन। पाकिस्ताननि जा गाज्रि आखुथाय भारत हादरजों दावहा नांबाय थानायनि थाखाय बे रेलखौ बन्द खालामना होनाय जादोंमोन। नाथाय 2004 मायथाइनि 15 जानुवारियाव भारतनि बारग' प्रधान मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीनि दैदेननायाव बे रेलखौ फिन दिल्लीनिफ्राय लाहौरसिम सालायफिननाय जादोंमोन। मोनसे मोजां रिलेसन जागोन खोमा होननानै भारतनि रेल बिफान एबा भारत सरकारा बे ट्रेनखौ फिन सालायफिननाय जादोंमोन। नाथाय पाकिस्ताननि जा गाज्रि आखु बे जेब्लाबो सोलाया, बिसोर गुस्लाया, बिसोरनि आखुफोरा मोजां नङा। बिसोरनो खालि भारत हादरनि जम्मु काश्मीरखौ नांगौ। गोबां आर्मि बुथारबाय, गोबां CRP बुथारबाय, गोबां भारतनि दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारबाय, बम्बाइआव बुथारबाय। दाख्लैबावैसो बम ब्लास्ट खालामनानै 44 CRPFनि जवानफोरखौ मुंख्लं खालामबाय। बिसोरनि जा आखु जेब्लाबो गुस्लाया। बेनिखायनो भारत हादरा फिन बे ट्रेनखौ 3 मार्च अर्थात गाबोननिफ्राय बन्द खालामसिगोन, फोसावखाबाय। जेब्लाबो सालायनाय नंला, बे अराय समनि थाखाय बन्द जानानै थाबाय। सोरबाफोर जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ अन्नानै प्लिज बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामथार।